2020 मायथाइनि जोंनि जा बिसायख'थिमोन, बे बिसायख'थियावबो मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि गारिखौ नैबे तिनथिला हालामावनो आक्रमन खालामदोंमोन दनेस्वरनि गुन्दा बाहानिया। बिथांमोना जोंनि जा UPPL सापर्टारफोर, बे सापर्टारफोरखौ आक्रमन खालामदों। जोंनि गंथाम गारि बुफायनायजों लोगोसे बिथांमोना जोंनि मानसिफोरखौबो खुनि खालामदों, रडजों बुदों, लावथिजों बुदों। आरो दिनै मोनसे बाथ्राया रोखा जाबाय, हाग्रामाया जेननायखाय, दनेस्वरा जेननायखाय लास्ट बिथांमोना गावसोरनि रैखाथिनि थाखाय गुन्दा बाहायनानै जोंनि UPPL सापर्टारफोरखौ आक्रमन खालामदों। बिथांमोना देगार, थुंग्रि, लावथि, रड लानानै जे जोंनि गारिखौ 40-50था गारि आक्रमन खालामदों, बेनि लकेल गुन्दाफोरखौ लानानै आक्रमन खालामहोदों। बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। जोंबो हायो इथानि बेरेखायै जोंबो अन्थाइ बाहायनो हायो, खिन्थु जों बाहायनो नागिराखै, जों प्रसासनखौ नेगासिनो दङ। दुखुनांथावै मैया दनेस्वर गयारि बिथाङा दाइन बाजि खावसेयाव रिंगायाव आसाम BTR बर्डाराव मोनसे मिटिं खुंदोंमोन। बे मिटिं खुंनायनि उनाव बिथाङा 9 बाजियाव नैबे तिनथिला ओनसोलाव गावनि जा गुन्दाफोर बेखौ माने बिथाङा मोनसे न'खराव सोनानै गालाङो आरो सोना गालांनानै हरनि 9:30 10 बाजिनि गेजेराव बिसोरनिफ्राय गारि 550सो गारि फैबावो, बलेर' गारि फैनानै बिथांमोना जोंनि जा UPPL सापर्टारफोर, बे सापर्टारफोरखौ आक्रमन खालामदों। जोंनि गंथाम गारि बुफायनायजों लोगोसे बिथांमोना जोंनि मानसिफोरखौबो खुनि खालामदों, रडजों बुदों, लावथिजों बुदों, खुख्रिजों दाननो नागिरदोंमोन, हास्लाबाखिसै। जियानो जायाथों, दनेस्वरा जे गुन्दा फिसियो, हाग्रामाया जे सासे गुन्दा फिसियो आरो बिसोरनि केरेक्टारा जे गुन्दागिरि, भन्दामि, बे बाथ्राखौ दिनै क्लियार जादों। मानोना BTC हालामाव मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव गासैबो जाति जनगस्थिखौ लानानै जोङो सान्थि गायसननायजों लोगोसे खौसेथि मोनसे जोङो BTR समाज गायसननो हादों। हिन्दु, मुसलमान, बर' अना बर' पार्थक्य गैयै जोङो फारागथि गैयै मोनसे जोङो समाज गायसननो हादों। बेखौ नुनानै हाग्रामाया गिखांदों। आरो दिनै मोनसे बाथ्राया रोखा जाबाय, हाग्रामाया जेननायखाय, दनेस्वरा जेननायखाय लास्ट बिथांमोना गावसोरनि रैखाथिनि थाखाय गुन्दा बाहायनानै जोंनि UPPL सापर्टारफोरखौ आक्रमन खालामदों। जोंबो हायो आक्रमन खालामनो, हाग्रामानि गुन्दाया जोंनि थाखाय जेबो नङा। खिन्थु मोनसे खोथाया जादों, सान्थिखौ जोंनो गायसनदों, बेनि थाखाय जोङो हजम जादों। आरो दिनै जोङो प्रसासननिसिम केस होनाय जाबाय। केस होनानै रेजिस्टार जाना खालामनानै 24 घन्टानि गेजेराव बिथांमोनखौ एरेस्ट खालामनांगौ, बेखौ जोङो खावलायदों। आसामनि गिबि मन्त्रि चिफ मिनिस्टार जोंना डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम खावलायदों, आसामनि DGPनिसिम जों खावलायदों, गोख्रै जुदि बे एक्सनखौ लायाबा जोंनि हालामाव BPFआ जेरै बर' मुसलमान आरो कनफ्लिक्ट खालामफिननो नागिरदों, मुसलमान सेंग्राफोरखौ बाहायनानै बर' सेंग्राफोरखौ एटेक खालामदों, बियो कम्युनेल क्लेस जानो थांनो हागौ। बेनिखायनो नोंथांमोननि मेडियानि गेजेरजों हाग्रामाया दे कम्युनेल खालामनो नाजागासिनो दङ, बेनि थाखाय सांग्रां जानो थाखाय आं गासैबो रायजो राजाखौ खावलायदों, सान्थिनि थाखाय, खौसेथिनि थाखाय आरो जोंनि BTCनि रैखाथिनि थाखाय, हिन्दु मुसलमान जय जय जानायनि थाखाय, जों खौसे जानायनि थाखाय आङो प्रसासनखौ खावलायदों नोंथांमोननि मेडियानि गेजेरजों। 2020 मायथाइनि जोंनि जा बिसायख'थिमोन, बे बिसायख'थियावबो मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि गारिखौ नैबे तिनथिला हालामावनो आक्रमन खालामदोंमोन दनेस्वरनि गुन्दा बाहानिया। दनेस्वरा जे गावनो गुन्दा बेखौ मैया प्रमान होदों, मानोना मिटिं खालामनानै माखासे गुन्दाखौ गावनि गारिनिफ्राय बोख्लायनानै बेवहाय गालांदों। आरो बे मोनसे प्रि प्लानखामोन, बिथांमोना देगार, थुंग्रि, लावथि, रड लानानै जे जोंनि गारिखौ 40-50था गारि आक्रमन खालामदों, बेनि लकेल गुन्दाफोरखौ लानानै आक्रमन खालामहोदों। बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। जोंबो हायो इथानि बेरेखायै जोंबो अन्थाइ बाहायनो हायो, खिन्थु जों बाहायनो नागिराखै, जों प्रसासनखौ नेगासिनो दङ।